माने ओमफ्राय गथ'खौ गैयाबाबो साबा खांनांगौ आं बेखौ खावलायबाय माने हाबा जानायफ्रा गैयाबाबो उन्दैखौ साब्रै साबा खांनांगौ आरो सासे सानै खांनानै थाथारनाङा नङा होमबा माने सानै सासे फिसाफ्रा मा जायो मा बेरो आरो सासे सानैल' खांनानै थायोब्ला माने बे आं मानो होनदों साब्रै साबा मानो खांनांगौ होनदां बे खारनायना सासेल' सानैल' फिसा थानायफ्रासो खारो नालाय ओंखायनो आंनिबा साब्रै साबा खांनांगौ आरोखि माने होनब्ला बियो फिसा खांनायाव बेस्थ' जाबाय खारनो सम गैला आरोखि जोंहा माने सासे फिसा खांनायाव 5 बोसोर नांगौ नालाय फार्स्ट साबा खाङाबा 25 बोसोर थांबाय बे खारनो सम मोनला आरोखि आरो खारनोबा खारथों बियो उदै लरग' लानानै आंनाथ' सिदा जुदि आंनि हिनजावा दिनै गाबोनाव सोरबा हौवाजों लाइन लाबाय आंनि हिनजावनाव सोरबा हौवानि खननै खनथाम फन फैबाय एसेयावनो सासे लाबावबाय आं सिदा हिनजाव खारजाबा एसे गाज्रि खोनागोन नांगौ नङाबा सानैजों जुलिनि लाबाय थानाया देग्लाय जानाय नङा माइखौनो गायनो रोङाखै देग्लाय जानाय नङा माइखौनो गायनो रोङाखै
सानैजों जुलिनि रादाय खानाया फैगौ बैसागआव सानैजों जुलिनि रादाय खानाया देग्लाय जानाय नंला माइखौनो गायनो रोङाखै देग्लाय जानाय नंला माइखौनो गायनो रोङाखै माइखौनो गायनो रोङाखै माइखौनो